खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायहरबाय दिनै आरो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जोबजासे नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरो नायनानै जुदि मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालामदाबाव जै लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो थ' भिडिअखौ स्टार्ट लोगोफोर आं दायो नै न'निफ्राय फैनायखौ खोन्थायासै मानोना बिराद अखा हादो अखा हाबाथ' आरो स्कुटि सालायनायावबो एसे प्रब्लेम एसे सिबोबायबो फिसा फिसा थाइफैदो थ' आङो दायो दिनै माने दाउनि भिडिअ नङा दै स्टाइलनिसो भिडिअ लोगोफोर आं दायो माहि बिनानावनियावसो दंफैयो बिउटि पार्लाराव एकदम खानाया आंना एसे जाब्रें जाबाय नालाय एसे हानिसै बिनिफ्राय एसे स्रोद स्रोद बोनानै मोजां स्र' स्र' खालामना लानोसै स्टाइलनि थाखाय नङा खामानि मावनायाव बिराद जेन्थोब्ला खानायखौनो साननै सानथाम हनो बायो आङो बिनि थाखाय एसे माने खनसे खानजुंखौ लगायबानो स्रद थांनाय खालामनोसै आरो लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोननोबो आं मा खालामदों मा खालामा दिन्थिनो थाखायनो भिडिअखौ बानायबाय नायलांदो माहि बिनानावा माबायदि आंनो बोनानै होयो मोजां जायाखैबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदोंबा नुदो गाज्रि नुदोंबा नुदो दै लोगोफोर होमबानियाबा माहि बिनानावखौ कमप्लेन खालामफैगोन कमप्लेन मिथिबाय थ' आं खोन्थानोसै र' दा गुबुनखौ खालामगासिनो दङ थ' आंनि बारि मोनफैयाखैनो थ' नायलांबानो जाबाय नै आंना फिसाजोखौ बोगासिनो दङ बिमा बोबानि फिसाजोआव बोफायोहाय बिराद थार दा नैबे बोदो थ' नै माहि बिनानावा बे बिउटि पार्लारा जाबाय भगतपारा एकदम मेन सेन्टार सबजि सेन्टार खाथियावनो दङ दै सोरबाफोर फैनोब्ला फैजागोन आरो गुबुननिफ्राय भगतपारानिफ्राय सिनायखायोनो गुबुननिफ्राय फैयोबा फैजागोन थ' नैबे बिनानावानो दा बे आंना फिसाजोखौ माने खालामगासिनो दङ दा दसे उनावनो आंखौ खालामसिगोन आरो खर' सुबाय नै लोगोफोर मैया दाखालिसो दङ दिनै माबा खालामनो नांगौ खानाय सुना फोरानदो लोगोफोर जागोन दे आनारकुलि मा मैगं बांसिन मोजां जाबायनो दख'नाया बेदरना बुआबानो जादों मोजां बाजाराव मालाय बेना जि मोजां जाखानाय आंनिया माखाङाबो थिरि खानायाबो सेब्रें अखा सिजानायदों दाउ बिमा गुद्रें लेथ्रा दुग्लासो गोरै थांसै ना लोगोफोर नै फार्स्ट स्टेप मुलि होखांबाय डक्टर टेप मारिनानैसो लागोन खेराया गोसोम जागोन होननानै बख'नो हायाना नै हवाइट टेप मारिनानै लाबाय डक्टर टेपसो बुङो ना हवाइट टेपसो बुङो लोगोफोर सिथाबना लाबाय नै सिथाबना लाबाय होननानै खेबथाबना लाबाय होनगोन ना सिथाबना लाबाय बुंगोन ना लोगोफोर जायोहाय ना मा बुङो बेखिहाय नै प्लास्टिक खोबसे लायबाय मा खालामो खालामबाय थाथोसै मथथे बेबायदि बोयोब्ला माने उनाव मा जायो बेखौ आं मिथिलिया प्रेजेन्टनि थाखायसो सुबिदानि थाखायसो बोबाय मानोना खामानि मावनायाव जेन्थो खानायानो फाथो बायदिसो मिहिना बिराद जेन्थो जायो थ' बिदि बोना लायोबा स्र' स्र' माने खुनु टेनसन गैया आरो बिनि थाखायनो बोनाय जादों स्टाइलनि खोथा गैया मथथे सुबिदासो नांगौ आंनो लोगोफोर दुर्गा फुजानि बिराद एकदम बिथिंबो दामखाव दामसि बिराद दावराव नालाय बिनि थाखायनो आङो साइलेन्ट खालामबाय भिडिअखौ दायो नै मुलि फोनबायना फार्स्ट स्टेपखौ दा सुनानै लालायबाय लोगोफोर बेबायदिनो मुलि फोनलाय सुलाय बिराद गोबाव जायो खानाय बोबाथाय दायो नै फार्स्ट खनसे सुबावबाय मुलि फोननायखौ आरामनो सुना होबाय बेनि उनाव दायो सुखांना खानायखौ फोरानदो एकदम दिनै जोंहानि गासैबो परियालानो माने
बुकिं बायदि जाजोब्बाय सोरबा खानाय सिनदो सोरबा बोजादो लोगोफोर आब'नि फिसाफ्राबो बेनो जोंनि आब'आ फिसाफोरा खानाय बोजादों सोरबा सिनजादों नालाय बिमायाबो नेनो फैदों आरो माहि बिनानावा जों माने खानाय बोबाय थानाया एसे गोबाव जाबायना खानाय बोनाय सिननाय खनसे साहा लोंनानै लादो होननानै जा आरामनो नेमखि साहा लोंहोबाय जोंखौ बयखौबो दिनै माने बिउटि पार्लारा जोंनि फेमिलिनि बायदिसो जाहैबाय रावबो गैया न'नि गोजा दायो नै खानायखौ माने फोरानखांनानै खनसे आरो माबासिगोन आरो मा बुङो बेखौ बिद होनायसो बुंगोन ना कारेन्टजों बोलायबाय बेबायदि बोना लायो मुलि फोनखांना सुनानै फोराननानै दायो माबादो आरो बोदो बिराद दावराव बिदिनो दुर्गा फुजानि नाम कीर्तन सोलिदो आरो बिदिनो खाथियावनो दखानफोराव बिराद दावराव दावसि दा दावरावखा लोगोफोर बिनि थाखायनो मेथाइफ्राथ' कपिराइट फैयोना बिनि थाखाय आङो साइलेन्ट खालामनानै भइसखौनो होबाय दे लोगोफोर दायो नै खानायखौ बोदो आरो खानायखौ बोखांनानै आरो दायो सेकेन्ड स्टेप मुलि फोननानै दोनलायबाय बे खेबसेखौ मुलि फोननानै दोनबायथ' ओमफ्राय सुखांनानै फोराननानै बोबानो जोबसिगोन आरो लोगोफोर ओरैबायदि माने डिस्टार्ब जादो कारेन्टफोराबो थांलाय फैलाय दा मुलि फोननाया टाइमा जाबाय नालाय आरो दा नै सुखाफिनलायबाय माने सुलाय फोरानलाय मुलि फोनलाय सुलाय फोरानलाय मुलि फोनलाय लोगोफोर बेबायदि दायो आं आनारकुलि जाबावबाय फुङावनो थांदोंमोन ना ओंखाम उखैदो निमखि जालाय आनारकुलि जालाय टाइम पास खालामबाय थादो आरो लोगोफोर उपाय गैया बाबाबो खारग'आ माने जों बिराद माबा माबि बुंनानै रायलायदोंमोन मिनिदोंमोन माने दा बुंनो हालिया आरो कपिराइट फैगोन होननानै दा नै आंना बिब'नि फिसाजोआ बोजानानै थांबाय दा आंनिया नैबे मोनसे स्टेपा जोब्बाथाय आंनियाबो जासिगोन लोगोफोर मोनाबायबो एकदम कारेन्टआ थांलाय फैलाय जाबाय थादों कारेन्टनि थाखायनो बिराद गोबाव जाबाय दिनै माने बोग्रायाबो बालायलायबाय बोजाग्रायाबो बालायलायबाय दिनै एकदम बिराद डिस्टार्ब खालामदों कारेन्टआ दुर्गा फुजाब्लाबो बिनि सिगाङावनो बोगोन सानदोंमोन नाथाय खामानिनो बोनाय जायासै दुर्गा फुजायावसो एसे फ्रि मोनबाय नालाय बोबाय आरो एकदम कारेन्टआनो थांलाय फैलायना बिराद बाबाय लोगोफोर आंथ' उन्दुनो ओंखारनायजों एकदम जिरायनो बानायजों जा खस्थ' मोनखादो बिनिफ्राय बिथिं आरो बे माहि बिनानावाबो बिराद दिगदार बालायलायबायनो बिबो बिराद उन्दुनो ओंखारबायनो मानोना दुर्गा फुजा समाव बिराद खामानि भिर जायो बिहाबो खानाय बोजानाय थ्रेडिं खानाय सिनजानाय बेबायदि खर' सुजानाय बिराद मावबाय थाबायना बिबोनो बिराद बादोंनो आरो दिनै बिराद खस्थ' मोनदोंनो थाब खालामनानै एसे फुजा बेरायगोन होननानैबो सानदोंमोननो बेसोरिया कारेन्टआनो गैया थांलाय फैलाय जादों नालाय बिनि थाखायनो बिराद गोबाव जाबाय आरो दिनै लोगोफोर बे मोनसेया बोखांबाथाय जोबसिगोनानो बे स्टेपानो लास्ट लोगोफोर दायो स्र'नो बोखांबाय लोगोफोर नै एकदम फुरा बोखांनानै आङो खानायखौबो एसे सिननानै लाबाय बिजौआ बिराद गावदो नालाय बिनि थाखायनो खानायखौ एसे सिनबाय आङो सिनना लाबाय दायो नै माबायदि नुदों नायदो लोगोफोर लास्ट माहि बिनानावा एकदम फुरा मोजां जाबाय होननानै खानायखौ खाननानै माबा खालामदों आरो बियो नायदो लोगो नोंथांमोन माबायदि नुदो माहि बिनानावनि बोनाया बोरै
जादो जाया कमेन्टआव खोन्थादो लोगोफोरा। नायदो माबायदि नुदो लोगोफोर। माबायदि नुखो लोगोफोर? खानायखौबो एसे सिनबाय आङो। लोगोफोर माबायदि नुखो? खानाय बोनाया जोब्बाय। दोननोसै बाय बाय लोगोफोर।